Larga raja godan oंखारलायबाय मासपुति सकायाव हेलौ किलो बिसां किलो बिसां किलो वाला 300 आधा किलो 150 ए फुवासे वाला 80 थियानो या बेसां होननायमोन आंनिखोबो 100 नि होदो लाब थांबाय आं औ उनथिंनिखौ हा उनथिंनिखौ ना माबाखौ बेनो गोरनाखौ खिथुखौ ससे हो ससे औ ओरैहे औ बारा नांजोबा आरो खिनि ओमफ्राय बेखौनोसै अबे मोदोम औ मुसलमानखौ होदो मेजेम गोनांथ' गैया मा होनदों मेजेम गोनांथ' गैया आमाय थुखौ होदो ओमफ्राय आमाय थुदों दा बारा जाथ'वाखै दिनै अपेनिं ना बेहा बनास मोनबाय थागोन बिथांनिफ्राय औ मा होनदों दिनै जात्रानि जेनेरेल हरदों नै हालायलायनाय हरदों मोजां जागोन दा बारि मोनला दिनैनिफ्राय नङा फिसाना गोदो जासिगोन दे दाननाया जायाखैलै आरो आखाइ दाननाया दे जेबो नङा दाननाया गोदान नालाय आरो जेखाइबो माथो जाया खालि दाननायनि ना गोदानालाय दालाय माहा जानो न' रोंनो टाइम नांखायो सेखाया बाहाय गोबावला दाब्लाला बनायना ला सेखाखौ ओइ औ लांदो खादो खायदो ना दानहैलायनोसै दां होनबालाय मोनाव नामा